नै बर' बिमा बिफाफोर आं होनदोंमोन ना गथ'फोरखौ बुलाबायबा गिनाय हाबो होननानै। बे गिनाय जाबा मा जायो मिथिबाय? नोंसोरो गावनो कमप्लेन खालामो उनावहाय। आंनि गथ'आ जेबो रोंखाया, क्लासावबो जेबो सोङा, जेबो बुङा बिदि होननाय जायो। आरो गाधाथार, फरायनायाव जाया, रोङा, सोलोंनो रोंखाया, जाम्बा बुद्धु बिदि होननानै नोंसोर बिराद रायो उनावहाय। मानि थाखाय? नोंसोरो उन्दै समाव जेब्ला सोलोंनो थाखायहाय बिसोरो इन्टारेस्ट दंमोन, बै समावनो दुब दुबा दुब बुनानैहाय गथ'फोरखौ सिरि खालामो। बिनि उनाव मा जाहैयो? क्लासावहाय गिनाया हाबनानैहाय क्लासाव मा जायो? मानसिफोरनि सिगाङाव गसंनोहाय गिनाय जायो। टिचारफोरखौहाय बुजियाबाबो सोंनो गियो। सानो आं जुदि सोंबा आंनि आइ आफा बायदि टिचाराबो आंखौ बुगोन नामा ब्रा? बिदि होननाय गिनाया हाबनानै थायो। आरोबाव मा जायो? लाजिनायाबो हाबो। माने आं बेखौ रोङा, नाथाय आं सोंनो बोरै? सोंबा बुजागोन नामा मानसिफोरनि सिगाङाव? बिदि होननाय खोथाया गथ'फोरनि सिङाव हाबनानै थायो। जानो हागौ बुजिबाय होननानै। आरो बिनि उनाव मा जायो? बेखौ मिथिनो थाखाय आंनि भिडिअ'खौ नाय आरो साबस्क्राइब खालामनानै ला, पेजखौबो फल' खालामनानै ला।